गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआर ओनसोलनि गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुपार 50 मिशन बेखेवदों। सुपार 50 मिशननिनो सुपार 50 मेडिकेल, सुपार 50 इन्जिनियारिं, सुपार 50 एपिएससि, सुपार 50 इउपिएससिनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौराङारि मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ सुपार 50 कचिंनि फोसावथायखौ फोसावना होयो। बड' मिउजिक XYZ वेबसाइटनि बिगोमा सोमखोर बर'नि नखराव बिसानि दैदेनगिरिफोरनि आगान। बिसानिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन बड' मिउजिक XYZ वेबसाइटनि बिगोमा सोमखोर बर'नि सायाव। उदालगुरि जिल्लानि खैराबारि थानानि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामिनि सनाराम बर' आरो सबालि बर'नि फिसाज्ला सोमखोर बर'आ बर'नि माखासे सावथुनफोरखौ गावनि बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावना लादों। बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावना लानो थाखाय मिरु बिसानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेरगाव जिल्ला बिसानि दैदेनगिरिफ्रा सोमखोर बर' न'आव थांनानै बिमा बिफाजों रायज्लायहैदों आरो सोमखोर बर'खौ थाबैनो फिल्म प्रडाक्शननि सायाव नुजाथिनो खावलायदों। नङाब्ला सोमखोर बर'नि सायाव मिरु बिसाया गोख्रों राहा लानाय जागोनखौ मिथिहोयो मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। MLA लरेन्स इस्लारि बिथांनि जोहै सालाकाथि ब्लकआव सा 200 फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों चेक राननानै होदों। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि बिधानसभा बियाबनि सिङाव गासै सा 400 गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ थाबैनो रानजोबनो थांगासिनो दङ। बिनिनो दिनै सालाकाथि ब्लकनि सा 200 फरायसाफोरनो खारगाव गामियाव थानाय जोंमा लाइब्रेरियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों चेकखौ फरायसा आरो गार्जेनफोरनि आखायाव गथायनानै होयो। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि सुनिल कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि मिलन मुसाहारि आरो क'क्राझार जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि टिपारानि ब्रह्म आरो सालाकाथि ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि फिन्नाय मुसाहारि, सालाकाथि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि आइला मुसाहारि बिथांमोना बाहागो लादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझाराव जिनाहारि खालामग्रा दुथांखौ 25 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 20,000 रां जुरिमाना फोनांबाय। सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय लांसुनिया गाजि रहमान 25 बोसोरखौ मैया अदेबानि थांनाय 3 मार्च खालाराव क'क्राझार बिजिरसालियाव 25 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 20,000 रां जुरिमाना फोसावबाय। पक्सक' द प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस एक्ट आइननि 6 नं धारानि दहायै लांसुनिया गाजि रहमानखौ बे साजाखौ फोनांनाय जादों। मख'जाथावदि 20,000 रां जुरिमानाखौ होआब्ला 2 बोसोर जोबथेसालिनि साजाखौ फोनांनाय जागोन। गुबुन फारसे भारतारि गेनादाय खान्थिनि 340 नं धारानि दहायै 1,000 रां जुरिमाना फोनांदों। थांनाय 2019 मायथाइनि 10 सेप्तेम्बर खालाराव गसाइगाव जुमुनाथारि गामिनि लांसुनिया गाजि रहमाना सासे उन्दै हिन्जावसाखौ दिखांना लांनानै गावनि न'आव जिनाहारि खालामदोंमोन। गसाइगाव पुलिस थानायाव गसर थिसननाय गसर नं 425/20 आरो जर'खा गसर नं 3/21 नि गेजेरजों बिजिरनाय जादोंमोन। क'क्राझार बिजिरसालिनि बिजिरगिरि जे कच बिथांनि बिजिरनायनि गेजेरजों थांनाय 3 मार्च खालाराव साजा फोनांनाय जायो गाजि रहमानखौ। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरनि माल्टि पार्पस हलाव दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै XNDB-नि 4 हानजानि गासै सोद्रोमाफ्रा जथायै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननांगौ मोनथायफोरखौ मोनफुंनो थाखाय खौसेथि जुजिनो थाखाय दिनै मिरुनि XNDB-नि नुजाथिनायाव इउनाइटेड फाराम अफ XNDB आफादखौ दाफुंनानै होनाय जायो। मख'जाथावदि धेमाजिनि इउनाइटेड फाराम अफ XNDB दानायाव आफादगिरि महरै प्रफुल्ल बर', गाहाय नेहाथारि महरै प्रदेश बसुमतारी बिथांमोननो बिबानखौ होनाय जायो। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मोदोम सानाय, मिजौनाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला थोंजोङैनो सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहोनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गेजेर कसकाटा गामियाव दिनै फुंबिलि समाव सारअन्थाइ गावनायजों माथाम मोसौ थैदों। मिथिनाय बायदिब्ला चन्दन ब्रह्मनि माथाम मोसौफ्रा सारअन्थाइ गावनायजों थैयो।